हारिमु अनफावरि रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बनगुरुम हालामाव बिथोन प्रडाक्शननि बानजायनायाव हिरेश सरगियारिनि डाइरेक्शनाव फैबाय थानाय बैसागु बोथोरखौ बिथा खालामनानै दिहुननाय गोदान बैसागु मिउजिक भिडिअ दिनै फथायगोन गाबोन फथायगोन बैसागु एलबामा नोंथांमोननि गेजेराव फैगौ 10 एप्रिलाव बिथोन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव ओंखारबोगासिनो दङ। बे एलबामाव गाहाय फावगिरि महरै मनोज बर' आरो रिम्फी बसुमतारीमोनखौ नुनो मोनगोन आरो बे एलबामाव गारांखौ होदों बापन बर' आरो आरफिला दैमारी मोनहा। मोदोमफ्रानो गोजांस्रिवजोबो गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। जोङो थांनाय समनिफ्रायनो जोङो मोनसे मिउजिक भिडिअखौ जों शुटिं खालामबाय थादोंमोन। बियो दिनै फैयै फैयै जोबफैबाय आरो जोङो बे भिडिअनि मुङानो जाहैबाय दिनै फथायगोन गाबोन फथायगोन। बे भिडिअ फैगोन जोंनि बे बिथोन प्रडाक्शन चेनेलाव आरो बे जोङो माखासे जोंनि गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों लानानै जोङो शुटिंखौ लानाय जादों। दा बेहाय गाहाय फावखुंग्रि हिसाबै जोंहा खालामदों जोंहा मनोज बर', बेनिफ्राय फावखुंग्रि हिसाबै दङ जोंहा रिम्फी बसुमतारी आरो बेहाय गाहाय देंखोगिरि हिसाबै दङ जोंहा बापन बर'। बेनिफ्राय लिरगिरि हिसाबै आं होदों, लिरिक्स बा टिउनखौ आं होनाय जादों। बेनिफ्राय करिय'ग्राफि डिरेक्सनखौबो आंनो खालामनाय जादों। जोंहा आरो केमेरामेन हिसाबै दङ जोंहा हरखजित राभा, बिथाङा दासिम इयाव गैथ'वा। जोंहा बे भिडिअ फैगोन जोंहा बै एप्रिलनि 10 थारिखआव जों बे भिडिअखौ जों हगारनाय जागोन। नोंथांमोना जाहाथे जोंखौ अनसायगोन आरो इयुनाव जोंखौ बानायनायाव जोंखौ मदद खालामगोन, जाहाथे जोंखौ अनसायगोन बेखौनो जोङो आसा फारिनाय जाबाय। फार्स्ट अफ अल नতুन 2023 যিহেতু বহাগ বিহুৰ ছিজন, বহাগ বিহু আহিছে, চ' সকলোকে ৰাইজকে বহাগ বিহুৰ শুভেচ্ছা যাচিলোঁ। আৰু লগতে আমাৰ বিথিন প্ৰডাকশ্যন তৰফৰ পৰা যোৱাকালি ইতিমধ্যে আমাৰ শ্বুটিং কমপ্লিট হৈ গৈছে। চ' এটা ধুনীয়া এটা বড়ো ট্ৰেডিশ্যনেল গীত আমাৰ চেনেলৰ যোগেদি আপোনালোকৰ ৰাইজৰ মাজলৈ আমি খুব কম দিনৰ ভিতৰতে আপোনালোকে পাব। তো আপোনালোকক আশা কৰিছোঁ যে এইটো বহাগ বিহুত যাতে আমাৰ বিথিন প্ৰডাকশ্যন তৰফৰ পৰা এই বৰগীতটো আমি উপহাৰ হিচাপে দি আপোনালোকে আঁকোৱালি লয় আৰু সকলোৱে ছাপোৰ্ট কৰে, সহায় কৰে আৰু আমাৰ চেনেলটো যাতে আগুৱাই লৈ যায়। আকৌ আমাৰ নতুন নতুন ফিউচাৰত বহুতো কাম কৰি যাবলৈ আমাক উৎসাহ যোগাই তোলে। তো বিথিন প্ৰডাকশ্যন তৰফৰ পৰা আগতেও আমি বহুতকেইটা গীত ৰিলিজ কৰা হৈছে ইতিমধ্যে, আৰু তো ৰাইজৰ বহুতো সঁহাৰি পাইছোঁ। তো আকৌ পিছলৈকে কৰি গৈ থাকিম। তো সেই হিচাপে আকৌ আমাক নতুন নতুন নিউ জেনেৰেশ্যনেতো আগুৱাই যাবলৈ যাতে সকলোৱে সহায় কৰে। আৰু गोसोआव आंनि लाखौहाय सोंलु आंनाव फैबाय दंसो, नों आंखौ माब्ला लागोन आगै, नों माब्ला अके होनगोन, नों आंखौ माब्ला लागोन आगै, नों माब्ला अके होनगोन।